खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे बरायहरबाय होनबा दाजा ओमफ्राय जोंहा दिनै आलासि जाफैदों आरो ना आनि मोनाव माबा मोना आबै सबिता मोनाव आलासि जाफैदोंनो सबिताया मेगना नायनो हायाखै सान्दुंजों जोंहा आलासि जाफैदों ना आनि मोनाव ना नै ओमफ्राय गारिया हाय होनदो दे नै आबै सबिताया हाय होनदो दे नानि हाय बोरो सब माबायालाय ओइलाय मना नै गारि खारलांबाय जोंहा नै सबिता मोनना माबा फिथाइया जि आराम थायदोंलै मैथ्रु फिथाइया नै इथिंआ दिंखिया खानो हालायगोनलै सबिता नोंसिनाव नानि ओरै फैलाय बैसाबो बयलार दानो बैसाबो बयलार दानो ए खैजाय बयलार दखान दं आरोना नै बिसानि नै इसिना न'आ जों बै गारिजोंनो फैदों आरोना सबिता लामाया ओमफ्राय बे थिनालि होनोना बेखौ क'क्राझार थिनालि होनोना बेखौ थिनालि बे नानि मोनहानि दखान बैबो मेथाइ दखान नुहुराखै लामाया मोजां नै लामाया मोजां गेथारबाय बिथिंजाय नै इथिंजाय लामाया मोजांथार जाबाय है दखान आरो नैबे नानिमोननि न' दा बैथिं थांगोन र' मबाइलाव एसे कालारखौ माबा नुयोहाय नै जोंहा दा थांगासिनो एसे गुफुर नुयो मबाइलावबा बिराद टेस्टि जाबाय खिन्थु बिराद टेस्टि नै टेस्टियालाय टेस्टि ओमफ्राय कालारखौ माबा नुयो मबाइलावहाय बारा कालार जाया माबायाबो अदाबाबो नै मोजां खामालाय लहानि गोजालाय बिदिनो दोनोनो दोना एसे रानहोबावसै बिसिना अमा फारामा ओइ फाला फैलायलाङोलां अरजानो नै गाहायथार नै बिथिंथ' दा लामा आरोना नै क'क्राझाराव आलासि जाफैदों आरोना जोंहा अमा फाराम दंलायो बिथिं अमा जि मोजां खानाय अमायाबो थाबायनो बारा हाबावा दे बेयावबो दङ आरो ओरैबो दङ नै दुर फैलायलाङो अरजानो ओं बयलार फारामबो दंबावो नै बयलार नै ओइ बयलारा नै ओइ आलासि जानाया गाबै नै मालाय बाजानो मोनदों बेहा दावराव बेसेबा गिदिर नुखायो नै बिथिंजाय दाउ बेदर नै जि गोथाव नुखाबाय बिथिंजाय अमा बिथिंजाय मा दं दालि ओंख्रि बेयाव मा जाखो मा जाखो माबा संनोनो मामिया माबा संनोनो दुस्थ'थार नों लाबोनाय नाया नों लाबोदों ना अबे दोनहैबाय ना दंबावोनो नै मोनसेबाव नै बेवहाय ना गिदिर गिदिरथार जाथावथाव नुखाबायहाय माबा मा होनो खोमसिनदो लाइट गैया खोमा ना बाव न'आबो नै मालाय थेलेबलेब सानैनि मोजां थेलेबलेबथार ओमफ्राय सबिता मबाइलाव थाफानोबा ओमफ्राय गाबोन नुगोन आरो बिसिनाव आलासि जाफैदों आरोना जोंहा मा नाम मोनलाय नोंना खोन्थाना ला दे खनसे दंखायोथ' नोङो आं खनसे आगारखांखाबाय सबिताना मा गामि मोनलाय नोंसिना सनाबिलि क'क्राझाराव ना
आयै न' सिङावनो साइकेल सालायबोबाय बेहा जोंहा दायो नाफाम बाथोन एवदों नाफामा आं जाफेराखैहाय नाफाम बाथोन जानाय नायदोब्रा दिनै मोनामनायखौनो बायो आङो नाफाम बाथोन एवनो नागिरदों नै दैज्लाङावसो आं एसे लाबोदों ना फिथिख्रि गोजासो बिदिनो खुवा खुबाय जिनो गेवलां दैयाव खुनाय नुयो दैखा दैजों मिलासो दं गेवलां आलासि जानानै अबस्था गैला नायदो